खुलुमबाय एभ्रिवान आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस माने भिडिअ जागोन दाउदै फाय लांफाय बिकि मा सावदो बिकि नों मा सावदो ब्रेड चप सावदों आरो 30 थाखा जाबायเอาวันนี้แฟนคนที่ไหน दादा ट्रेडिप आंनोबो आं जायालै दादा मोजांखैनो माने सलायदों आरो नैलाय नोगोनावनो लायो मस्थ' फालतु फानदों एन्थाबा गोसो होनानै माने पकरि सावसोदों आरो ओमफ्राय सिजौदों गामिनिफोरा हाय जानबा देवारबाबो माने दुखानखौ होदों खिथाना हो बे गामिनि थाखायल'सो एन्थन ओमफ्राय माने गामियावनो मानसिफोरा बेलेग बेलेगथिं साहा थाबायस्लायस्लाय भैरबकुन्द'फोरथिं सपन गामिफोरथिं जाहैस्लायस्लाय जोंनिया गामिनि मानसिफ्रा गामियावनो थाजोबनांगौ गामियावनो जानांगौ गामियावनो रंजानांगौ खेल नायनांगौ इन्जय खालामनां पिटर मदोंसो बयबो जानाया दाखालि बुलायदों 10 थाखानि बुलायदों हनै बिसोरो ओइ जाहोनो हाया नामा ओमफ्राय पकरिया सावदों गरम गरम पापर थ' बेयावहा दायो माने गेलेबाय थादों आरोना ओमफ्राय आं थांनानै नोंथांमोननो देखायहैनो हाला मानो होनबोला आं बेयाव दखानावसो थाफाबाय नालायथो ओमफ्राय गामि माने सनाय बाथाबारिनो बेबायदिनो खेल होबाय थादों आरोना ओमफ्राय बेफोरसिम माने नोंथांमोना नायहरनो हागोन फुरा मानसि जबाय थादों ओमफ्राय माबायदि जाग्राफोरखौबो जादों आरोना मानो होनबोला मानो दखान होदों होनबोला माने इयाव दखान होआबाबो माने मालाय गामियावबाबो जाहैखायो आरोना बिथांमोना मालाय गामिनि दखान होनायफोराव माहाबा लामा सामाफोराव जाहैखायो बेखायनो माने बेयावनो बिथांमोना माने बे सनाय बाथाबारिनिया बेबायदि दखानबो होदों आरोना नोंथांमोना बेखौ भुल बुजिनो नाङा आरो नोंथांमोना नायलांबाय था बिथांमोना बुहुत माने इन्टारेस्टनि थाखाय सिगांबो बेबायदिनो सिगां बोसोरफ्रावबो बेबायदिनो जायोमोन आरोना खिन्थु दानिया बेबायसा खालामफिनदों मानो होनबोला गोबां बर' सिख्लाफोरा बाहेरायाव थाङो बा माहाबा बेरायनो थाङो बेफोरखौ माने गामियावनो दोननो थाखाय बेबायदि खालामदों आरोना बे गामिनिया जोबनायनि लास्टआव माने जोबनायखायनो बेसा खालामखाबाय आरो दादा रुबा लागाव हनै जों माने बलबो गेलेबाय थादों आं खिथिहैनो हाला मानो होनबालाय आङो माबा माबि फाननानै बेस्थ' जाथ'बाय आरोना थाफानानै बेयाव